खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा भारतनि मुंदांखा फुटबलार बाइचुं भुटियाखौ लोगो हमनानै बड'लेण्ड एफसिनि जार्सिखौ गथायनानै होदों लोगोसे माखासे बाथ्रा सावरायलायदों। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरनि बिमाफोरनो अनसुंथाइ होनो फोसावदों बिटिआर सोरखारा। मुंख्लं सम्राट नार्जारि बिथांखिनि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरनि बिमाफोरनो दानफ्रोमबो 1000 राङै अनसुंथाइ होनाय जागोन होनना बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। अरुणाचल प्रदेशआव जनायनि सासे सुबुंखौ बुथारदों। मोनसे हानजानि गाग्लोबनायाव अरुणाचल प्रदेशआव जनायनि धनेश दलेनि जिउआ गोमादों। नखरनि सुबुंफोरा जनायनि पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदों आरो बुथारग्राखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदों। 30 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनायजों लोगोसे गरेस्वरनि दैथुन बर' 23 बोसोर बैसोनिखौ पुलिसआ हमदों। इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै SOGWGPD आरो गरसुक PHनि मोनसे जथाय हानजाया मैया फुंबिलि समाव गरसुक फ्लाइअभारनि साखाथियाव गंसे गारि AS01 ES9991 खौ होबथादोंमोन। गारिया मोनसे पुलिस हानजाजों सौग्रावनानै खारखोमानो नाजादोंमोन नाथाय गारिखौ होसोनानै गारि सालायग्राखौ हमनाय जादों जेराव 30 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनायजों लोगोसे गरेस्वरनि दैथुन बर' 23 बोसोर बैसोनिखौ खानाय जादों। चिरां जिल्लानि औगुरि आइसारा गामिनि धनिराम ब्रह्मआ बेंगालरनिफ्राय ट्रेनजों न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि औगुरि आइसारा गामिनि केमलाल ब्रह्मनि फिसाज्ला धनिराम ब्रह्मआ थांनाय सुक्रुबारखालि बेंगालरनिफ्राय आगरतला हमसफर एक्सप्रेस ट्रेनजों न' फारसे फैफिनबाय थादोंमोन आरो मैया आसामनि निउ बङाइगाव जंसनाव ओंखारफैगौमोन। नाथाय धनिराम ब्रह्मआ दासिमबो न' फारसे सफैफिनाखै आरो बेनि जेबो खौरां मोननाय जायाखै। धनिराम ब्रह्मनि मबाइल फनाबो बन्द जानानै दङ होनना नखरनि सुबुंफोरा फोरमायथिदों। नखरनि सुबुंफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला धनिराम ब्रह्मजों मबाइल फननि गेजेरजों थांनाय हरनि 10 रिंगासो समाव जोबथा रायज्लायनाय जादोंमोन अब्ला बियो सोनाब बेंगलनि मालदा स्टेशननि साखाथि फाखाथियाव सफैबायमोन। बेनिखायनो धनिराम ब्रह्मखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 7896939223 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। बर' हानजाफोरा मिरु सोरखारनिसिम गोसोखांलाइ गथायदों। थांनाय माखासे सान सिगां अल बड' बारग' भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन, अल इन्डिया बड' पिपल नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड आरो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम UTOA जों लोगोसे बुधबाराव मिरु आयेन आरो न्याय मन्थ्रिनो गोसोखांलाइ गथायदों। थागिबि बर' हारिजों सोमोन्दो थानाय उदां हादोरसा बड'लेण्ड सोरजिनाय कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनो ST हिल्स बिमुं होनाय भारतारि रौनिया हानजानि सिङाव मोनसे बर' रेजिमेन्ट सोरजिनाय बायदि बायदि दाबिखौ दैखांदों। बिथांमोना गोसोखांलाइखौ मिरु सोरखारनि आयेन आरो न्याय मन्थ्रिनो गथायखांनाय उनाव क'क्राझाराव जथायै खौरां मेल खुंफुंदों। बर' हारिनि खौसेथि आरो गेरेमसा हारि दानाय थांखिजों गुवाहाटी खानापारायाव थानाय आलासि जिरायसालि नब्लाङाव बर'नि मोन 16 आफादफोरखौ लानानै नैथि जर'खा सावराय जथुमा लादों। बर' माहारिनि जेंनाखौ आबुङै सुस्रांनाय, बर' माहारिनि खौसेथि थामोनथा, रैखाथि समाजारि थासारि आरो गेरेमसा बर' माहारि दानाय आयदाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बारग' BLT अनसाय क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो बारग' NDFB वेलफेयार एस'सिएशननि जथाय बानजायनायाव बे सावरायमेलखौ गुवाहाटी खानापारायाव थानाय आलासि जिरायसालि नब्लाङाव लानाय जादों। बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि गामि फोसावनाय बिसायख'थि खुंनाय स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज बिटिआरनि बायजोनि टेट आनजाद उथ्रिना थानाय बर' बिजाथिफोरनो स्पेसियेल रिक्वायरमेन्ट होनाय, कार्बि आंलं जिल्लायाव रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरनि माखासे सुफुंजायै जेंनाफोर बायदि बायदि बिथिंखौ लानानै फैगौ 7 आगस्ट 2025 खालारखालि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनाय आरो गुबुन गुबुन बर' माहारि आफादनि हेफाजाबाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानजारि नोगोराव खुंनो लानाय बर' सुबुं होस्रिखावनाय एबा खुद्रिनाय हाबाफारिनि सोमोन्दै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङाव थानाय रायजो राजाफोरा मोगा-मोगि सावरायलायदों। चिरां जिल्लानि कासिकत्रायाव सोमजिनाय गिख्रंथाव जाब्रबथायजों जिउ गोमानाय रुंसारि नन्दन गयारिनि सारदखौ खुंफुंबाय। थांनाय 22 जुलाइखालि कासिकत्रायाव जानानै थांनाय दुखुनांथाव जाब्रबथायाव जिउ गोमालांनाय बासुगावनि थागिबि
बानिकान्त गयारिनि फिसाज्ला रुंसारि ननन गयारिनि सारदखौ मैया खुंफुंबाय। दुखुथिया नखराव नुजाथिना सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो जायगा मोनो बिनि थाखाय आरज गाबदों क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।